हेलो लोगोफोर गुड मर्निं वेलकाम बेक टू माय एन हाउस ब्लग सनाफोर गोबावजों दिनैसो भिडिअ लाबोनोसैलाय एसे भिडिअखौ लेट लाबोग्रा जाबाय आङो माने भिडिअखौ खम लाबोग्रा जाबाय सनाफोर भिउसफ्रानो जादिया नालाय ओंखायनो भिडिअफोरखौनो लाबोनो बाग्रा जाबाय आरो ओमफ्राय जोगोनार हागासिनो दं नै जोगोनार बाथोन जानोसै दिनै सयाबिनजों जागोन आरो सयाबिन लायथ'वाखै लायनोसै खाथियाव होनालाय दखानाबो सयाबिन लायनोसै सनाफोर देलाय स्रि स्रि नुदोंना सनाफोर आं रिल बानायदोंमोन आरो ओमफ्राय एसे देलायबाय आरो रिलाव एसे देलायनो लुगैयो नालाय देलायनानै रिल बानायदोंमोन आं बानायखांबाय सनाफोर ओमफ्राय दा बेखौ हाखांबाथाय माबा लायसै सयाबिन लायसै आं दखानाव फुंनि ब्रेकफास्ट साहा आरि जेबो लोङाखै खालि मेगिल'सो जादों बिदिनो जानोसैलाय दिनै माबाबो नालाय मंगलबारबो नालाय दिनै मिरामिस सनाफोर एसे बोथोरा गरम आरो आङो दुगैखां लोबखां माबायाव रुम सिङावनो दं आरो माबायाव फांखायावसो थानांगासिनो दङ गरम नालाय अखायाबो ओरैबायदि माबा हानो बायदि जायो हाया आरो सानाव मोनायाव हादों दिनै मोनायाव हानायालाय बिराद गोरा आरो बे माबाया सरलपारायाव लाबोनायमोन बे जोगोनारा बिराद गोदै दाख्लै खावसे जाबाय आरो ओमफ्राय खावसे दंबावो बेखौनो दिनै सयाबिनजों जानोसै हाबाब जि गोरा हाजोबथारसै बेगरखौ दोनसै मेसेंनि ना दैज्लांनि मिन्थिया नङाबालाय बेगरखौ दोनजागौमोन थेवबो न'नि माबायाव सारलाबायना होनसै आं रज'बायो खोमा मेसेंनि ना दैज्लांनि जाखो दैज्लांनि बायदिबो मोनदों आं बिराद गोरा दे अबेबा अबेबा बिदि गोरा जाया ओमफ्राय खिन्थु सिखायाबो बारा बाहायथारैखाय एसे खस्थ' जादों आरो मोनसे गोबाव दंथारमोन बायस'बाय बियो मैगंखौनो हाजाला बै आरा बायदि दंना लोगोफोर कपिराइट फैगोनलै मा इमान लाउड किउ कपिराइट फैगोन आंनि माबायाव वाट ख्राव होनलायथारो आरो बिगुरा बिराद गोरा मस्ला थस्ला होलायलायला ओरैनो गंगार दुन्दिया दंखायो नालाय गंगार दुन्दिया मोननोसेयाव होबानो गोथाव जाखायो ओमफ्राय फासफुरन एसे सेरदो बानलु गोरान एसे सेरदो होनबानो मोदोमलायोना सनाफोर वाय गसाय बिराद हेल्दिखा आरो माबाया जोगोनार देन्थाया बे खायथें खुथेंखौ लाबोनानै लाब गैया जोगोनार देन्था खायथें रानख्रेबनायबाथाय गोथाव जाफैखाला आरो बियो सायखांबाय माबाय बिगुरखौ सैखांबाय आरो आं माबा लायनोसै मा होनो सयाबिन लायसै आं सनाफोर आं दिनै फिसाजो संनायखौसो जागोन लोगोफोर आइमा आं सयाबिन लायसैलाय सयाबिनजोंसो जागोन ओमफ्राय आं दखानसिम नैबे मालाखौ गाननो हाला सनाफोर लाजिबाय मानसिफोरा आंखौ माथ्र' देलायदों होनगोन ना नैबे मालाखौ खुना दोनथ'नांसिगोन लाजियो आङो बाहेरायाव बिदि हारांगा मारांगा गाननो बेखौ माने अनलि रिल्सनि थाखायल' अनलाइनाव बिहरखादोंमोन आरो आं बेखौ नङाबाथ' बेफोरबायदि गांलाब गांथाब गाननानै थानो लाजियो बेखौ गाननानै थांबा खम दखानाव मिनिथावना नुगोन दे उतारना होगा क्योंकि रील के लिए पहना हुआ था
सोरमाथिं सयाबिन लायसै आं ओमफ्राय गाइखेर मोनसे लाबोफानोसै नामाथाय आं साहा लोंनो लुगैसोदों लामायानो ओरैबायदि गाज्रि रास्ता बहुत खराब है लायनो थांसै आं सनाफोर दानिया नैबे बादामालिखौ ब्रासजों जि मानजिबाय आं माखासे मानजिनानै मेंग्लिजोब्बाय खर' थर' लोबखांनानै दुगैखांनानै ओंखाम ओंख्रिनि लाहार फाहारलाय सनाफोर बिबारा जि मोजां बारदों दे लायग्रोसै सनाफोर दे दखानाव माइ गायजोब्बाय नै लामायानो बिराद गाज्रि आङो माबा होनो हाथ'वाखै लामाया गोलावथार नालाय अन्थाइ आरि होनो हाथ'वाखै आरो सोयाबिन लेने दुकान में जा रहा हूँ गाइस बेथ' ओरैनो थाबाय दाथ' सोर खुलिफैगोनथाय खुलिगोन ना खुलिया माइयाबो नै गायजोब्बायानो मालाय सयाबिन खाथियाव दखान जानायखाय मोजां जाबाय नङाबा मोनसे फिसा नांगौबानो ब्लग खालामनायखौ नायलांदों लाजिनो ओंखारलायलाङो दे आं बन्दसो खालामसै नामाथाय दखाना खाथियावनोखा ब्लग खालामनायखौ नायलाङो सनाफोर लाजिनो ओंखारलायलाङो दखाना मोनफैबाय आखिथिंसो हमदों केमेराया आखिथिं हमनायखाय माबायाखै केमेराखौ मोजां एंगेलखौनो लानो हायासै सनाफोर लाबाय रेस्ट लाबाय नै बिस्किट लाबाय लिकुइड गाइखेर आमुल ताजा सयाबिन साहा लोंबावसै टाइमालाय जाबायमोन 11टायानो जाबायनो सोरबा गैलालै एकदम मा नाय खंख्रि हरथारखो सिनायलांबायसो नामा गासिबो बिल्डिं गोजा दै सनाफोर खाथि खालाना जोंनाल' बिल्डिं नङा बिल्डिं बानायनो हागोन ना हाया बे उजिगासेयाव जेबो नङा बिल्डिं गैयाबाबो गोजोननाय दं बेनो धन्यबाद होननायसो जाबाय बिबाराहाय ओरैबादि मोजां अन्थाव बाथाव नै थेंक इउ सो माच सनाफोर दोनथ'नोसै बाय सनाफोर साहा खापसेसो लोंग्रोथारसै आरो आङो नङाबा गोजोननाय नंला मेगिल' जादोंमोन नालाय मेगिल' जानायखाय गोजोनासै गाइखेर लाबोबाय अरे मिठाई लाना भूल गया मैं नो नहीं जाऊंगी रास्ता इतना अच्छा नहीं जाऊंगी अरे नहीं जाना है हमें ठीक है अभी हो जाएगा ना फुदुंग्रोना लाथारबाय नै लोगोफोर साहा लोंग्रोसै आङो बिस्किटा मोननैजों ज' हमजाबाव
ओरैबादि हब्बाय माने हाथारसिगोन आरो अखाया गोलोमस्रावजोब्बाय आं नै फिसाजो संदों ओंख्रिया जोगोनार ओंख्रिखौ बिराद गोथाव सङो जोंना फिसाजो गिदिरा ओंखायनो हाना होबाय आङो सयाबिन लायना फैबाय संगासिनो दं ओमफ्राय ओंख्रि मोनगौमानि साहा कापसे लोंनानै लाथारबाय आं